खुलुमबाय, आंनि मुङा फुंजा ब्रह्म। बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि गाहाय नेहाथारि। गिबियावनो गासैबो बिजनि सोलोंसालिमा फरायनाय गासैबो फरायसा लोगो नोंथांमोन आरो प्रिन्सिपाल सार आरो गुबुन बिफाननि बिफान गाहाय सार मेडाममोन आरो गासैबो जे इमप्लयार सार मेडाममोन गिबियावनो सानजौफुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दिनै थांनाय 28 जानुवारि 2026 बिनिफ्राय जागायनानै जे बिजनि सोलोंसालिमायाव जे बोसोरफ्रोमबो खुंनाय बायदि देग्लायबो जे कलेज उइक लानाय जादों। बियो थांनाय 28 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै 4 फेब्रुवारि 2026 बेवहाय थुंगे फैबाय। अदेबानि दिनै जोबथि सान। बेयावनो बिजनि सोलोंसालिमाया जे दिन्थिफुंनाय हिसाबै कालचार रेलि बेवहाय गुबुन बिदिनो गावबा गावनि जाथिनि हारिनि माखासे रेलि लानाय जादों। जेरैबायदि बैसागु मोसानाय, हाबा होनाय, गुबुन बिदिनो असमियाफोरनि मोसानाय, बिहु मोसानाय गुबुन बिदि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे कलेज उइक हिसाबै जोंहा माखासे गेलेनाय जे हाइ लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव मा गेलेनाय जायो बेखौ जों लानाय जादों। जेरैबायदि बेवहाय फेशन श', गुबुन बिदिनो रेलि रेस, गुबुन जेबायदि खेलाफोरा इन्टारनेसनेलाव जायो बेखौ जों लानाय जादों। एसे कलेज हिसाबै जोंहा एबाराव एसे गुबुन रोखोमै खुंनाय जादों। मानो होनना बुङोबा बेवहाय बेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबै लानाय जादों। आरोबाव जोंहा डिपार्टमेन्ट हिसाबै बेवहाय 14टा डिपार्टमेन्ट दङ बिजनि सोलोंसालिमा हिसाबै। बेवहाय गासैबो डिपार्टमेन्टआ मैखोमै बाहागो लादों। गासैबो बिफान गाहायफोरा मैखोमै बेवहाय गोसो गुदुङै बाहागो लाहोदों। बेनि थाखाय गासैबो बिफान गाहाय सार मेडाममोननिसिम रोजा साबायखर बावहरबाय। खुलुमबाय, आंनि मुङा फुंजा ब्रह्म। बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि गाहाय नेहाथारि। गिबियावनो गासैबो बिजनि सोलोंसालिमा फरायनाय गासैबो फरायसा लोगो नोंथांमोन आरो प्रिन्सिपाल सार आरो गुबुन बिफाननि बिफान गाहाय सार मेडाममोन आरो गासैबो जे इमप्लयार सार मेडाममोन गिबियावनो सानजौफुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दिनै थांनाय 28 जानुवारि 2026 बिनिफ्राय जागायनानै जे बिजनि सोलोंसालिमायाव जे बोसोरफ्रोमबो खुंनाय बायदि देग्लायबो जे कलेज उइक लानाय जादों। बियो थांनाय 28 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै 4 फेब्रुवारि 2026 बेवहाय थुंगे फैबाय। अदेबानि दिनै जोबथि सान। बेयावनो बिजनि सोलोंसालिमाया जे दिन्थिफुंनाय हिसाबै कालचार रेलि बेवहाय गुबुन बिदिनो गावबा गावनि जाथिनि हारिनि माखासे रेलि लानाय जादों। जेरैबायदि बैसागु मोसानाय, हाबा होनाय, गुबुन बिदिनो असमियाफोरनि मोसानाय, बिहु मोसानाय गुबुन बिदि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे कलेज उइक हिसाबै जोंहा माखासे गेलेनाय जे हाइ लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव मा गेलेनाय जायो बेखौ जों लानाय जादों। जेरैबायदि बेवहाय फेशन श', गुबुन बिदिनो रेलि रेस, गुबुन जेबायदि खेलाफोरा इन्टारनेसनेलाव जायो बेखौ जों लानाय जादों। एसे कलेज हिसाबै जोंहा एबाराव एसे गुबुन रोखोमै खुंनाय जादों। मानो होनना बुङोबा बेवहाय बेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबै लानाय जादों। आरोबाव जोंहा डिपार्टमेन्ट हिसाबै बेवहाय 14टा डिपार्टमेन्ट दङ बिजनि सोलोंसालिमा हिसाबै। बेवहाय गासैबो डिपार्टमेन्टआ मैखोमै बाहागो लादों। गासैबो बिफान गाहायफोरा मैखोमै बेवहाय गोसो गुदुङै बाहागो लाहोदों। बेनि थाखाय गासैबो बिफान गाहाय सार मेडाममोननिसिम रोजा साबायखर बावहरबाय। खुलुमबाय, आंनि मुङा फुंजा ब्रह्म। बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि गाहाय नेहाथारि। गिबियावनो गासैबो बिजनि सोलोंसालिमा फरायनाय गासैबो फरायसा लोगो नोंथांमोन आरो प्रिन्सिपाल सार आरो गुबुन बिफाननि बिफान गाहाय सार मेडाममोन आरो गासैबो जे इमप्लयार सार मेडाममोन गिबियावनो सानजौफुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दिनै थांनाय 28 जानुवारि 2026 बिनिफ्राय जागायनानै जे बिजनि सोलोंसालिमायाव जे बोसोरफ्रोमबो खुंनाय बायदि देग्लायबो जे कलेज उइक लानाय जादों। बियो थांनाय 28 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै 4 फेब्रुवारि 2026 बेवहाय थुंगे फैबाय। अदेबानि दिनै जोबथि सान। बेयावनो बिजनि सोलोंसालिमाया जे दिन्थिफुंनाय हिसाबै कालचार रेलि बेवहाय गुबुन बिदिनो गावबा गावनि जाथिनि हारिनि माखासे रेलि लानाय जादों। जेरैबायदि बैसागु मोसानाय, हाबा होनाय, गुबुन बिदिनो
असमियाफोरनि मोसानाय बिहु मोसानाय गुबुन गुबुन बिदि लानाय जादों आरो बेजों लोगोसे कलेज उइक हिसाबै जोंहा माखासे गेलेनाय जे हाइ लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव मा गेलेनाय जायो बेखौ जों लानाय जादों जेरैबायदि बेवहाय फेशन श' गुबुन गुबुन बिदिनो रेलि रेस गुबुन गुबुन जेबायदि खेलाफोरा इन्टारनेसनेलाव जायो बेखौ जों लानाय जादों कलेज हिसाबै जोंहा एबाराव एसे गुबुन रोखोमै खुंनाय जादों मानो होनना बुङोबा बेवहाय बेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबै लानाय जादों आरोबाव जोंहा डिपार्टमेन्ट हिसाबै बेवहाय 14टा डिपार्टमेन्ट दङ बिजनेस सोलोंसालिमा हिसाबै बेवहाय गासैबो डिपार्टमेन्टआ मैखोमै बाहागो लादों गासैबो बिफान गाहायफोरा मैखोमै बेवहाय गोसो गुदुङै बाहागो लाहोदों बेनि थाखाय गासैबो बिफान गाहाय सार मेडाममोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय।